बिसिखौबो जाखो मादै ओजै बिसिखौबो जाखो दखान होनाया गोबावैनो जाबाय ने बानायनांगौलै मोनसेल'मोन दायो जों जागा दाबसेयाव ओंखारलायबाय आरो बेरायनो बेरायनानै मा जायगायाव बेरायनो बेफोरनि जायगायाव जों थांगोन जों एखेबारे बेरायनानै मोजां माने दिनै फार्स्ट टाइम बाइकजों बेरायबाय आरो बे हिसाबैनो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय बाइक सालायैयाबो बहुद गोबावसैमोन दिनै बाइक सालायनो मोननानै आरो गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोनसिनबावदों आरो आं ओमफ्राय जोंनि लोगोफ्रा हनै सिगाङाव थांगासिनो दं नै सथिजों बरिया जायगा लानानै ओइ बहा थाङो ओरै ओइ नालाय जोंजों थोफादो राथो थो जोंजोंनो ज' थो ग्रोब लोगो मोनलायबाय नै यस ट्रेक्टर गोदाननि र' वाव लोगोफोर नै जोङो लाइब्रेरि मोनबाय नै दायो लाइब्रेरि बाजार मोनफैबाय नै जोङो नै लाइब्रेरि बाजार मोजाङानो दखान जाजोब्बाय नै लारि ओरैहाय दखान गोदान लुगासिनो दङ नै आरो ओरैहाय नै नायदो वाव बिराद मोजां नै दखानफ्राबो गोम जाजोब्बाय नै RCC दखान दंगासिनो बाजारा नै बरिया बेनिफ्राय जोङो नै ओरैहाय दखान मोनबाय आरो ओरैहाय थांगासिनो दं जोङो फाइनालि नै सफैलायबाय हा गोदानावहाय बेनिफ्राय नायदो नोंथांमोना गयानो ओरैबायदि ग्रोम ओरैबायदि डेन्जार खारखिना गयानो नै नुखाबाय दा नोंथांमोना माबायदि ओरैबायदि ग्रोम नायदो नै गया ओरैबायदि डेन्जार आयु थोस गया आयु ओरैबायदि गोम आरोखि ना आयु एसे मोनलायखाबाय आं नै अयथासार डेन्जारलै नै गय बागाना बरियाल' फसायबाय आं नै जोङो ज'नो मा फारा भिटामिन मोनजाखो नै डाइलगा दुखुनांथाव बाथ्रा जाबाय मबाइलरा बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर होननानै जोङो सासेया थुमुल लिरदों नै गोथाव मोनजाफैलै थुमुल जादों लोगोफोर नै सबसे भिटामिन देहानि थाखाय औ प्रटिन आरोना इयो प्रटिन गोनां बुस्थु बेखौ जायोब्ला नोंनि बिबुआव जेनाखि मैला जानायफ्रा बेजों स्र' माने अदलाबग्रा बुस्थु नालाय आथा गोनां बुस्थु थालिर मोनसे एसे क्लिन जायो आरोखि बिबुफ्रा उदैफ्रा साफा मोनो ओरैबायदिखानो बरिया इयो मोजां मोनदों जानो जाबाय आं माने हादाननि मैथ्रुआ हादान नंलालै हादान नंला फुराना जाबाय माने हादान नंलानो फुराना जाबाय आंबो मिथियामोन नैबे खाथियावनो खानजं बाजार होननाय जायगा खाथियाव दं आरो जों ओमफ्राय दा ओरैनो मैथ्रुआ एसे बेलेग आरो गोदै गोथावसिन जायो गोथाव मोनदों बिराद गोथाव बरिया लेटेस्टल' मोनदों नायना फैबाय बबाव खानाय खानबाय बे मुदुफुल जाफैबाय आरोखि आच्छा आयना खानजं ओमफ्राय मुदुफुल जाबाय जोङो बेनिफ्राय नै जोंना बिनि न'आवनो फैदों जोङो सारनि न'आव माने आंनि न'आव फैयाखैमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट फैबाय आरो माने आंनि जायगाखौ नुवाखैनो माबायदि ओमफ्राय दा आंनि माने जायगाखौ नायनो लोगोसे आंनि माखासे गय बागानफोरखौ नायलाबायबाय नायखाबाय जायनो लायो खाफाल गोनां दोलाखाबायलै ओरैबायदि हाइलाइट थांखाबाय गोजौआवहाय बिदिथ' डेन्जार आंथ' हिनजावमोनला हायना मुलि होनालाबो लानायसैमोन आं गय बागाना 20 बिगा आसरितसो नै आन्दां मिन्दां 20 बिगा दं नै बे लामा बर्डार ओरै 20 ना 21 20 ना 21 सारे 21 औ थारमाने बिथाङा जोंना फंबाया दासिमबो खालि जुदि बे फंबायखौ सोरबाफोर नांगौब्ला
नैबे जोङो जुवेलनि चेनेलनि गेजेरजोंनो कमेन्ट लिरना हर मेसेन्जारफ्राव हर होनब्लानो बे फंबायखौ जगाजग खालामना होगोन जों जाले रावबो जायनो लायो खाफालजों जायोना जाले जालानो आं हारसिं होजोबनोसै नै दंथ'यो आङो लालाय बिनथिखाबाय दा लागबाय आं 20 बिगाखा गय बागानानो आग्लाय बिग्लायले नैबे खानजं बाजार होननाय जायगा खाथियावखा बाजार गुदियावनो नंगौ हनै मानसिया बेनो बिदिनो खाफाल गोनांलै आयु थुमुल मोनजाहैबाय ना लेटेस्ट नै गय बागाना ग्रोम ग्रोमलै नै इनिफ्राय सरखारनि अफिस न'बो दङ नै इयावहाय साइन होग्रा नै रेस्ट हाउस फुंनि इयो औ इयाव साइन होग्रोनांगौ आरोखि फुंजामाथिं इयावहाय नङाला जानाय नङा इनिफ्रायसो ओंखारगोन आरोखि डिउटियाव नै गय बागाना नुखाबाय दा नै थोस 21 बिगा 21 बिगा फिथाइया थाइनायसै खालमासिनो थाइबाय दा ने अ थाइबायनो ओरैहाय गोसो बायदि जायनानै लायो खाफाल गोनांलाय बेखौहाय आं डाइरेक्ट बुंखायो जोंथ' सिख्लामोनला दा गलेमोन इयो जोंजोंहाय नै लोगोफोर जोङो फैयै फैनानै बेयावहाय नायथि ने नायथि बाजार होनदों ना माने नायथि बाजारावहाय दंफैयो सफैबाय आदै बे नायथि जायगायावहाय गामियाव बेसे गोबाव जाखो नों इयाव थाफैनाया आं बहाय थाफैनायाथ' बारा गोबाव जायाखै आं बहाय थाफैनाया 3 बोसोरल' जादों आंनि गामिया सान्थिफारा सान्थिफारायावनो ने बाजारना खाथियावनोखा 3 बोसोर जाबाय ने बेनिफ्राय जायगाफ्राथ' बिराद मोजां ने आदै जायगाफ्राथ' सिन्था गैया दैनि अरनि माइ गायनायनि जानायनिखौ सिन्था गैया बे जायगायाव बेनिफ्राय मैदेर एरि बायदिसिनानि मारै जायो फैयो ने मैदेरानो सम सम फैयो माने बे एरियाथ' आरो सानफ्रामबो फैयानो जायो बे एरियायाव ने बै जिं जिङाव बे खाथि खालायावलाय मा मा गामि दंबावो आदैयाव बै दैमुसाना बे दैमुसा ओमफ्राय दैसागुसु बै हरैजाय गुगुनिफारा जाबाय आरो हरैजाय सुदिमपुरि जाहैबाय लालिगुरि जाबाय ओजों खानजं दङ एदानबारि दं खानजं हायना नायथि इयो नायथि होनो इखौबो माब्रैथो नायथि नाम दोनना मा दाथ' बिराद मिनिथाव नायथिनो खानजंनो आयनानो दंलाबायोलै ने आदै माबा मोनसे काहानि जानानै थांदों दां ने जों मिथियासै बेखौ औ एसे मिथिगो मिथिब्ला मिथियो नामा आंबो मिथिया मिथिया ने जोंनि समावसो फैनाय नालाय महानिथो आदायालाय बागमारा बागमारानिनो इनिफ्राय आदाया आंना माबासो अबे हान्थुफोरावमोन सिगां हान्थुफारा हान्थुफारा खुंग्रिनि खाथियावनो एसे ओरै सानजाजों आदसा मोजाङानो ओरैहाय नोंसोर गामिया नायथि बाजाराव बेनिफ्राय नायथि बाजाराव नै मा मोनजायो नै जोङो इनिफ्राय मोजां दा ब्रादार अके महाबा थांफिनदों नामा नोंलाय दालिगावनि बै ओइजोंहाय ना दे मोजाङै थाङा फैनला जा मैदेर लोगो मोनोलै औ ओमफ्राय नै जोंनि आसोलफ्रा फैयै बेसेबांबा गोजान गोथौ जायगायाव सफैबाय जों माबा नायथि दखानाव दं जों दा नै चावमिन जानो नागिरदों चावमिनाबो बिदिखानो आलादानि स्टाइला एकदम आदसा दस्रा मडेल इयो माने गुबुननि गुबुन माने नायथिनि सावमिनजों सानाबो आलादा जाखायो आरोखि चावमिनजों साना होफैनाय नुदों नों अबावबा गोजाव लुप दोननाय बायदिसो नुयोलै माबा जादों इखौ नांले नामा नोङो गोथावल' मोनबाय नों ने नायथियावनि जाग्राफ्रा नै ओरैहाय दखानदारफ्रा नै बेसे गोबाव जाखो मादै ओजै बेसे गोबाव जाखो दखान होनाया गोबावैनो जाबाय ने बहाथोमोन न'आलाय सिगांलाय बामोनगाव दे मोजां
थि दखानाव नै मा मोनो नोंथांमोन नायनो हागोन सिनि दालि साबोन बायदिसिना मोनजोबो नै ओमफ्राय नै टमेट' बिदिनो आलु सामब्राम लादु बायदिसिनाफ्रा मोनजोबो आरोखि ना नै स्पेसियेल मोनजोबबावो नै सेम्पु होनो हालदै मस्ला जाग्रा गोथाङै जायोना माथो ना लगायनानै जायो गरम मस्ला नै दंजोबो नै मा नांगौ मोनजोबो आरोखि ना नै आलदा गोथावलै माने आलदालै ओरैबायदिखानो साना लगायलायनायनि नै जोंलाय जाहोआ बांसिनानो जों जाहोआ जादो दे जानायसै नालाय दे औ नांगौफोरखौ मोनजोबखायो नामा ने गासिबो ने जेबो प्रब्लेम जाया ने बबे बाजारा खौथो जाहैयो नोंसोरलाय बानलुआबो नै लाइब्रेरि ने नै पियाजिया नै नाइथि बाजारनि पियाजियानि बेफोरबायदि स्टाइलाव सावो आरोना दस्रा दखानफ्राव नोंथांमोना एफा गुवार गुरसेयावनो बिदि बुंलायनाय मोननाय नङा दामायो बेसेबां एक्सट्रा अर्डिनारि आरोखि ओमफ्राय बिनि बेसेना बेसेबां लायो होनब्ला थाइबा ना 10 थाखा ने 10 थाखा आयो एफा गिदिर मोनखायो 10 थाखा बेखौ क'क्राझार बङाइगाव हरै जानांगौला बेखौ खमैबो 50 रुपिस लागोन आरोखि लागोन औ दा बेफोरनो बेस्ट आरोखि अर्गानिक होनो बेखौ रासायनिक नङा बेनिफ्रायनो बेखौ जाजोबनो हागोन जानायसै हायाला दोननायसै ने दोननायसै औ जा गुवार मोनखायो नै ओइस पियाजानो ओरैबायदि गिदिरखा आरोखि ना नै आयु गोथावलै गोथाव बिराद गोथाव दोनलायबाय नै जोङो आरोबाव